মই NDB হোমৰ পাছত দুটাহে গলি আজিলৈকে ফুটাই পাইছো। बे मेसेजखौ जोङो आङो निश्चय हाग्रामा सारनो आं हैखागोन आरो बिथांमोननि साननाय बिथांमोननि थांखिया जाफुंसारनांगौ। NDB হোমৰ পাছত দুটাহে গলি আজিলৈকে ফুটাই পাইছো। আছামিছত কি ক'ব স্নেল শামুকি সৰু সৰু শামুক সেইটো আমি নোধোৱাকৈ ডাইৰেক্ট বইল কৰি পেলাই খাইছিলোঁ। সেইদিনাই দুখন ইনভাইটেশ্যন, এখন এপইণ্টমেণ্ট লেটাৰ, এখনটো হ'ল আমাৰ NDBৰ পৰা ইনভাইটেশ্যন। পাহাৰ বুকি কি কয় বগাই পোৱা নাই, খুব কষ্ট হৈছে। ৰাস্তাত এনেকুৱা কষ্ট হৈছে, কষ্ট সেইটোৱে মোৰ লাষ্ট কষ্ট জীৱনত, ফাৰ্ষ্ট কষ্টও লাষ্ট কষ্ট। আৰু ট্ৰেজেডি লাইফো ঘৰত এৰা সময়তে, ঘৰ এখন এৰা সময়তে মোৰ চবচে ট্ৰেজেডি আছিল। বৰ্তমানলৈকে যিমান কষ্ট হৈছে, হৃদয়ত আঘাত পাইছে, এইখিনি কিন্তু এই সময়ৰ লগত তুলনা কৰিব নোৱাৰিছিল। মই যদিও বেছিক ট্ৰেইনিং লোৱা নাই, মই পলিটিকেল গ্ৰাউণ্ডতহে আছিলোঁ। গতিকে মানে আৰ্মি লাইফটো অলপ ষ্ট্ৰিক্ট আৰু খুব ডিচিপ্লিন। আমিও পলিটিকেল গ্ৰাউণ্ডত যদিও পাৰ্টত যদিও থাকোঁ, আৰ্মি ডিচিপ্লিনটো মানিব লগা আছিল। কিন্তু বেছিক ট্ৰেইনিং নলোৱা হিচাপে আমাক সেইফালৰ পৰা কিছুমান মানে ৰেহাই দিয়া হৈছিল। মই বুকু দাঁতি ক'ব পাৰিম কেইদিনমানৰ পাছত আপোনালোকে, আমি যে NDB ইয়াত SRBP A2YZ কিবা আছে, সেইটো আপোনালোকে দেখিব নাপাব। কাৰণ বৰুৱা ছাৰে দাদাই ভাবিছিলে অসমখন বিভক্ত কৰি পেলাই মানে চেদিলি বেদিলি কৰিব। তেওঁ মাজে মাজে কৈছিল বড়োসকল অসমৰ দাদা, মানে ডাঙৰ দাদা, আৰু বড়োসকলে যদি আমাক অসমীয়া মানুহক নাটানে, বড়োসকলে যদি মানে অসমৰ পৰা ফাৰৰি কাটি যোৱাৰ কথা কয়, কেনেকৈ হ'ব? এই কথাটো আমাৰ মাজত আলোচনা হৈছিল, ফ্ৰেণ্ডলি আৰু ব্ৰাদাৰলি আলোচনা হৈছিল। নকৰোঁ, মই NDB হোমৰ পাছত দুটাহে গলি আজিলৈকে ফুটাই পাইছোঁ। আৰু रिहेबिलिटेशन जिनिसा जोंनाव थानांगौ, बिथांमोना बेखौ खावलायदों जोंनि BTC सरकारनिफ्राय। आरो बेखौ बे मेसेजखौ जोङो आङो निश्चय हाग्रामा सारनो आं हैखागोन आरो बिथांमोननि साननाय बिथांमोननि थांखिया जाफुंसारनांगौ। असम का चीफ मिनिस्टर डॉक्टर हेमंत बिश्व शर्मा जी ने BTC का बाहर में जो लोग XPLT सदस्य है, खेदार है, उन लोग के लिए 2 लाख रुपीस ग्रेंट दिया। वो बहुत अच्छा काम किया। कभी भी मैं भी सोचा नहीं था ऐसे हमारा चीफ मिनिस्टर ने ऐसे BTC का बाहर में जो लोग खेदार है XPLT 422 समथिंग, वो उन लोग को ऐसा रिहेबिलिट करेगा। तो बहुत अच्छा काम किया, मैं भी अच्छा लगा। और ये जितना भी BTC का बाहर में जितना भी खेदार है, वो उसको लेके अपना जो ये समस्या, जीवन का जो समस्या है उसको समाधान कर लेंगे, बस वही बात। बिथांमोना आंखौ बाहाय आलासि हिसाबै लेंहरदों। आं नुजाफैनो मोन्दों, नुजाफैनानै आङो जोबोद गोजोननाय मोन्दों गावखौनो गाव। जे गोबांथार समस्या थाबाय बिथांमोना, जिहेतु बर' जाथिनि मोनसे समनि गोख्रों आन्दलनकारि, जे गोबाव सम 37 बोसोर आन्दलन खालामना फैनाय। थ' बिथांमोना दिनैसिमबो सोरबा जेल सिङाव दङ। बिथांमोननिनो फाउन्डार मानगोनां बिदा गेदेर रन्जन एमआरएस दिनैसिम जेल जानानै दं, कारागाराव जानानै दङ। थ' बिथांमोननि सिन्ताधाराया जोबोद मोजां आरो थांखिया जोबोद मोजां, जाहाथे जोङो जिहेतु आन्दलनकारि जाबाय, जोंनि थाखाय मोनसे रिहेबिलिटेशन जिनिसा जोंनाव थानांगौ। बिथांमोना बेखौ खावलायदों जोंनि BTC सरकारनिफ्राय। आरो बेखौ बे मेसेजखौ जोङो आङो निश्चय हाग्रामा सारनो आं हैखागोन आरो बिथांमोननि साननाय बिथांमोननि थांखिया जाफुंसारनांगौ। मानो होनबा बिथांमोना गोबाव सम बर' जाथिनि थाखाय आन्दलन खालामबोबाय। थ' बिनि थाखाय दिनै गोबांनो गोग्लैसोनानै दङ बिथांमोननि गेजेराव। थ' बिथांमोननि गोग्लैसोनायखौ जों गोजौआव लाबोनांगौ, मोजाङाव लाबोनांगौ। जों BTC सरकारनिफ्राय बा आसाम गभर्नमेन्टनिफ्राय जों बेखौ नाजागोन। आरो आङो सासे MCLA जानानै जोङो BTC सरकारनिफ्राय आङो बेखौ एपिल खालामगोन मानगोनां हाग्रामा सारनिसिम। आरो बिथांमोननिफ्रायबो सासे NDBनिफ्राय EM दंखायो जोंनाव, प्रेस मुसाहारि। दा बिथांनिसिमबो जों खावलायगोन जाहाथे बिथांमोना, जिहेतु मोनसे समाव नोंथाङाबो NDBमोन, गतिके समस्याफोरखौ जों सलिउसन खालामलांनांगौ। नङाबा जेंना जानानै थायोबा गोबांथार खस्थ' मोनो आरो खहा जायो। दा बिथांमोना जिहेतु जाथिनि थाखायसो सेक्रिफाइस खालामदों, निस्सय समाधान जानांगौ, सल्भ जानांगौ। मार्टियार फेमिलि आरो माखासे आद्रा थानाय रिहेबिलिटेसन बारबो NDBफोरनि बे समस्याया दासिमबो जोबनो थाङाखै। बे बिथिङाव BTC सरकारनि माबा राहा लागोन नामा? औ, जेनेबा थांनाय 2020आव UPPL सरकारा बिथांमोनखौनो लानानै मोनसे सुक्ति खालामदोंमोन, पिस एग्रिमेन्ट। नाथाय बिथांमोना फेलार जालांबाय। UPPL सरकारा जथेस्थ' बिथांमोननि खामानि मावनाय दांनायखौ फेलार जालांबाय। दा जोङो मानगोनां हाग्रामा सारा इलेक्सननि सिगां, BTCनि इलेक्सननि सिगां बुंदों दे जेलाव थानाय NDBफोरखौबो सख'नांगौ आरो बिसोरनि BTCआव समस्या जिहेतु रिहेबिलिटेसन मोननांगौ, बेफोरखौ सल्भ खालामना होनांगौ। बेखौ मानगोनां हाग्रामा सारा बुंखादों। गतिके जों दा सरकाराव फैबाय BTCआव, निस्सय बे खामानिया हाग्रामा सारा मावफुंखागोन। थेंक इउ सार।